जों दिनै बाहाय चिरां डिस्ट्रिक्ट बनसुनि जानानै जोङो मोनसे सानसुमै सावरायमेल खुंनाय जादों। बे सावरायमेलानो जाहैबाय जोङो आनसलिक दानायनि सोमोन्दै जों रायजो राजा, ओनसोलनि रायजो राजाजों जों रायज्लायफैदों आरो बेजों लोगोसे जोङो जोंनि बड'लेण्ड एजेन्डा, बड'लेण्ड सोरजिनायनि मोनसे स्ट्रेटेजि, बेखौ जों सावरायनो होननानै जोंनि बाहाय फैदों। दा बाहाय जों नैबे सान्थिपुर एरियानि नेपालि भबनाव जों फैदों। मुभमेन्टनि किसुमान प्लानिं एन्ड पलिसि थायो, जाय बुस्थुखौ जों मिडिया बा नोङो पाब्लिकलि जों बेखौ एनाउन्स खालामनो हाया। माखासे हिडेन एजेन्डा थायो, माखासे स्ट्रेटेजि थायो, जायखौ जों पाब्लिकलि खोन्थानो हाया। जों बेखौ बोरै लांगोन, बेखौ लाङा, बेखौ समावसो जों नोंथांमोना मिथिबाय थागोन आरो रायजो राजाफ्रा बेखौ नुबाय थागोन। आङो बेखौनो खावलायगोन, दिनै बनसुआ सोरबा बेक्तिनि नङा। बनसुआ जाबाय बर' हारिनि मोनसे आफाद, बर' जाथिनि मोनसे आफाद। बर'नि थांनाय थैनाय, गांनाय उखैनायखौ सुफुंनो होननानैसो दिनै ओंखारबोदों बनसुआ। बनसुआ बेक्तिगत लाबा लाबनि थाखाय ओंखाराखै। रायजो राजानि मोजांनि थाखाय, बर' हारिनि थांना थानांगौनि थाखायसो दिनै बनसुआ जोनोम जादों। बाहाय रायजो राजाया बाहाय खुनु सेकेन्ड थट बा सेकेन्ड साननांगौनि गैया। बेखायनो आं बयखौबो खावलायगोन, रायजो राजाया जाहाथे बाव बयबो बाहागो लायो आरो सापर्ट खालामनायनि मिनिङानो फैया, मावनांगौ, हेफाजाब होनांगौ, बनसुनि जानानैसो खामानि मावनांगौ रायजो राजाफ्रा। जों नुबाय थादों ससियेल मिडियानि थ्रुयै जे बनसुखौ बबेबा मोनसे हान्जायासो जोनोम होदों होननानै, नाथाय बे बाथ्राया नंखाय। जोनोम होनाय जिनिसा बारा गोबाव सोरजिया, जोरा। जों दिनै बनसुआ गावनि हारिनि गांनाय उखैनाय, थैनाय थांनायखौसो लानानै दिनै जोनोम जादों। बनसुआ सोरबा आफादजों जोनोम होजानाय नङा। बनसुआ जाबाय मोनसे हारिनि माबाखौसो लानानै, स्ट्रेटेजिखौ लानानै, बड'लेण्ड सोमावसारनायखौ लानानैसो दिनै बनसुआ जोनोम जादों। आरो बाहाय बयबो गोरों गोरायानो बारसोमदों। इन्डिभिजुवेलि जुदि नायोब्ला बयहाबो नोङो इडुकेसनेलि कुवालिफाइड बेक्ति दङ आरो बेजों लोगोसे ससियेलि, इक'नमिकेलि बयहाबो गावबा गाव बेकग्राउन्ड दंखायो। थेवब्लाबो दिनै बैफोरबायदि बेक्तिगत सार्थखौ गारनानै, बेक्तिगत लाइफस्टाइल फेसिलिटिखौ गारनानै दिनै बनसुआव खामानि मावनो होननानै, बर' हारिखौ मोजां मोननासो मावनो होननानै ओंखारबोदों। बेखायनो आं बेखौ बुंगोन, रायजो राजाफ्रा सेकेन्ड मार्कखौ गुलाय गुजाय साननो नाङा, अबा राजनितिक हान्जाजों जोनोम होदों होनना बेखौ साननो नाङा। चिरां जिल्ला हिसाबै जिथु HS आरो SSLC आनजादाव उन जानायखौ जों नुनो मोन्दों, बे माबा मोनसे खारनफोर थानो हागौ नामा? दा जोंनि बिजिरनायाव, जोंनि नायनायाव जों हयथ' 100% नङाबो जानो हागौ। दा गोबाङानो बुंगासिनो दङ, जेनेबा जों दिनै चिरां जिल्लानि मेट्रिक रिजाल्टनि जिथु रिजाल्टआ गाज्रि, बेखौ गोबां रोखोमनि जाहोनखौ होगासिनो दङ। बिनि गेजेराव अबेबा मेला खुंनाय, पिकनिक खुंनाय, बेफोरखौ जों नुबोगासिनो दङ। दा बेफोरबो मोनसे जाहोन जानो हागौ। बेजों लोगोसे आङो जोंनि जिथु फोरोंगिरिफ्राबो एक्टिभलि हयथ' बाहाय बाहागो लायाखै जानो हागौ, जायनि फालाव दिनै रिजाल्टआ गाज्रि। फोरोंगिरिफ्रा हय, आङो खावलायगोन, फोरोंगिरिफ्रा अबेबा नोङो अबेबा पलिटिकेल पार्टियाव, अबेबा माबा मोनसेयाव एंगेज जानो नाङा। स्टुडेन्ट फोरोंगिरि हिसाबै फोरोंगिरिनि मानखौ लाखिनांगौ आरो स्टुडेन्टखौ बाय हार्ट, पियर हार्टजों फोरोंनांगौ। आं बेखौसो खावलायगोन। फैबाय थानाय समावहाय लाइमोन फरायसाफोरनि सायाव नोंथांमोना बनसुनिफ्राय माबायदि खामानि मावनो थिरांथा लादों? आङो बेखौनो बुंगोन बनसुनि जानानै जे लाइमोनफ्रा दिनै फरायनायाव गाज्रि जालांगासिनो दङ। लाइमोनफोरजों लोगोसे जोंनि इक'नमिक कन्डिसना गाज्रि जालांगासिनो दङ। दा बेखायनो आं रायजो राजाखौ खावलायगोन, नोंथांमोना बे परिबेसखौ गोख्रैनो चेन्ज खालामनानै मोनसे मोजां परिबेस लाबोनांगौ रायजो राजा नोंथांमोना, जाहाथे जोंनि गथ' गथाय लाइमोनफ्रा मोजां, सिन्था धाराफ्रा मोजां जायो, साननाय हनायफ्रा मोजां जायो, आखल आखुफ्रा मोजां जायो। बेखायनो आं खावलायगोन रायजो राजा गारजेनफोरखौ, जोंनि बिमा बिफाखौ आं खावलायगोन, जाहाथे परिबेसखौ मोजां खालामो, साननाय हनाया मोजाङाव लाबोयो, गुबुंलेखौ साननो नाङा आरो बैफोरबायदि गुबुंले बारजों गोरोबफानो नाङा। आं बेखौ खावलायगोन। माखासे समाजनि बेरेखा ड्राग्स लानाय, जौ लोंनाय बायदि बायदि लाइमोनफोरा बेफोर हाबाफ्राव इनभल्भ जानायखौ जों नुनो मोन्दों। दा बेनिफ्राय जुदि जोंनि हारिया रैखा मोननांगौबा, फोसाबजानांगौबा, समाजा मा दायथ' थागोन आरो सरखार बेनिफ्राय प्रसासना माबायदि खामानि मावनांगोन? बे ड्राग्सनि प्रब्लेमा जिथु जोंनि बड'लेण्ड हालामाव गैयामोन, नाथाय बे खेबावहाय जों नुनो मोनदों दे जोंनि बड'लेण्ड हालामाव। ओरैबायदि बारायबोगासिनो दं बे ड्राग्सनि केसआ। बाहाय जोंनि बिमा बिफा, गारजेन आरो जोंनि रायजो राजाफोरा बाहाय जोबोद दायथ' लानांगौनि दङ। दिनै जुदि सोरबा गथ'आ जुदि माबा मोनसे सिग्रेट सोबदोंबा, थांखु सोबदोंबा, माबा मोनसे गाज्रि आखु मावदोंब्ला, सोरबा सासे बिबथै सोमोन्दो जानाय बा गामिनि सोरबा सासे बिदा सोमोन्दो जानाय जुदि सोरबाफोर रायोब्ला बेखौसो गाज्रि मोनो। दा बेखौ गाज्रि मोननांगौनि गोनांथि गैया। खारन नोंथाङा बै गामि खाथिनि बा उसुं सेरनि मानसिया जुदि नोंथांनि गथ'खौ जुदि रायदोंब्ला बेखौ बाख्नायनांगौसो। ए, दिनै आंनि गथ'नि आखु माबा मोनसे गाज्रि खामानि मावनो थांनायाव, गाज्रि लामाजों थांनायाव बादा होदों, बेखौ बाख्नायनांगौसो। दा जोंना उल्था नुनो मोन्दों मा, सोरबा जुदि जोंनि गथ'फ्रा जुदि माबा मोनसे मावनायाव जुदि सोरबा सासेया जुदि फोरमायना होयोब्ला उल्था बेखौसो गाज्रि मोनो। जोंनि मेन्टेलिटिया ओरैबायदि गाज्रि जाबाय, जाहाथे बिदि मेन्टेलिटिखौ लानो नाङा। उल्था सोरबाफोर माबा मोनसे फोरमायदोंब्ला बेखौ नोङो बाख्नायनांगौ आरो नोजोर होनांगौ। खारन बेखौ जुदि दिनै फंसे बुङाब्ला, बेखौ गाबोन फंनै बुङाब्ला, बेनो बारायनानै दिनै सासेयानो गाबोन सानै जागोन, सानैयानो दिनै साथाम जागोन। उनाव ओरैबायदि मोनसे परिबेस सफैगोन जायखौ नों कन्ट्रल खालामनो हानाय नङा। बेखायनो आं खावलायगोन रायजो राजा गारजेनमोनखौ, बिथांमोना दायथ'खौ लायो, बयबो दायथ'खौ लायो आरो बादा होलायनाया जोंनि बिराद खुब गोनांथार बिबान थाबाय। खालि अर्गानाइजेसनल नङा, एभ्रि इन्डिभिजुवेल्स बयहाबो दायथ' दंसै। आरो आङो बेजों लोगोसे जोंनि पुलिस प्रसासनखौबो आं खावलायगोन, पुलिस डिपार्टमेन्टखौबो आं खावलायगोन। जिहेथु बिस्रा नेटवार्कआ स्ट्रं, बेखायनो आं बेखौ खावलायगोन, बिथांमोनाबो बेखिनि हाबा मावनायाव जाहाथे हेफाजाब होयो, रायजो राजाखौ मदद खालामो आरो बेखिनि दायथ'खौ लायो, आं बेखौ खावलायगोन।